जों थांजांमाया थांजांमायसे दाबि फायो आबाय सानाय गोबाङा बर'क दिनै दिमान बायंथों दिनै दिमान बाय थांजांमाया होनाय गोबाङा बर'क गोमा कक सानाय फारि थांजा दिनै हाय साल' इउनाइटेड नोंनि जे थांजांमानि गोबांमा जे थांजाय रंनो अरब फायै इउनाइटेड आइएम भिडिअ थांजांमानि कबुक नालागै दिनै जे दाबि दंमानि थांजाबाय दिबारसाना मोथांनानि तामो दाबि दं सालायै दिबारसानो मोथांना बागै दाबि तामो खायलायके दिबारसानो मुक्ति दमानाय हाय जाबाय जबा खायलायानो फादि दिनै निसिनो जों जबा खायनायनि रेडि खायलायसिनाय जबा खायनायनि रेडि दं होननानै कक कचारि दिनै अर फाइमान जानाय तेइसा दिनै अर साइजन काजाका सिनि स्पेशल सिनि गेस्ट बरं गोनां बिश्वजित कलय टीएसएनि प्रेसिडेंट ताई सुनील देब्रमा टीएसएनि जनरल सेक्रेटारि ताई नेशननि वाइस चेयरमैन हाय गबा टीएसएनि एडवाइजर कमिटिनि चेयरमैन बरं गोनां उपेंद्र देब्रमा बंनो बेलायके पाइपले हामबायरु मारु ताइके बरक स्टूडेंट टीएसएफ बरक ससय थांजानाय बंनि नाहामुवतिनि पुरांनि आफानो किसिचा एमांले बंनि नांखा बरक बन एमां पुरांनाय बुब्रु जत होल टिपारसानो राजनीतिक ताई सोसाइटिनो थांजा खायमाके आबोजो बन एमां फुलफिलिं नाय तफनै बंनि एमांनो दिनै किसाले फुलफिलिं का दिनै बंनो बर ताबो चेष्टा खायदों तमाय एंगल बाय दिनै बंनो तेसा पाइबले हामबाया परै अर मानदाने सिनाव करा साकरा ताई अर फाय मानदानाव करा साकरा साकरानो तेसा हामबाया परै किसा कक सामानि अरन पाइका हामबाय बरक दफा आइलथों ओ ताकुब जों फायदि मोथांजागनो निंकाय सायसुंबाय कोन दिनाव मोथांजागैमानिया मोसा मायं जखन रिपिगि फेनों नों सायसुं बर सिरि खक्सिनाय नि खरसाव खारनाय पाल सिरि खके मोसामा खारनाय अमनि बागै तिब्रासा जों जयंनाय थांनाय 2018 निर्वाचननि सिगाङाव तीनटा दल ओंगै कायसे फुरामङै आईएनपीटी एनसीटी ते आईपीएफ टी खायै फुरामङै जों कायसे बीजेपी बाय जोटों लायखांके गोबां कुक सीट दे जोटोङै थाङै सिनि बरक दफानिबां किसुतारे आदाय खलायलाय मा न हनै वानसकलाय 2017 बिसा आसकलायखा जतन तंगर तिनि सिनि आईएनपीटी यूनाइटेड प्रेसिडेंट बा समय तंगो आईएनपीटी यूनाइटेड जनरल सेक्रेटरी बा समय तंगो एनसीटी निंगै अनिमेश देवबर्मा तंगो राजेश देवबर्मा तंगो आं तंगो आ समय आसगै सालायप्रो फिया बा आ बरक ताम साइथां निरगनि दाबि थिंके चिकन सासा एदिसि अधिक क्षमता बायसिनि बरक मोथां जागलिया निनि ऑटोनोमस स्टेट बायंके चिकन सासा दाबित आ बरक बायसिनि बरक मोथां जागलिया निरगनि दाबित बायसिं फुराम अंगैमाया सुजा कक सानि थांके अथस बीजेपी तिब्रालेन रनानि कुनो एग्रीमेंट नि कागज गरै बरक बायके बरक जोट अंगै अथस 50टा सीट चितै बासानाय हि सामानिसे 9टा सीट जागाव थाङै थाङै बासावै तिनि बीजेपी बाय थंजागै दंखा आर 10 दिन जबरक रास्ता रोको आंदोलन खायमेन इयागुलो चिनी बरक न तिब्रालेन माखा हनै कायसे सावै केउ केउ जागा वक ताइ चलायगा बां सामा कया गोबां मा जागावनो ताइ चलायगा वक ताइ चलायगा पुं ताइ चलायगा किन्तु ताबक जरा बरक न साइतों हो जे बरक तिब्रालेन मावानि आगावै दङ हागेनि सालायै दंख किन्तु बरक रगबा आ जागावनो थाङै बदल बदल थांलायसै दंख केउबा काक फैनाय फायखा आम हायंलाय दं जों नुखाबोन इयागुलो आइगे आइगे वो 2011 से 2013 जखन आईएनपीटी बाय एनसीटी पार्टी जखन कांग्रेस बाय अलायंस इंफ्रो 20टा सीट न आपरो 12टा सीट के अलायंस संगु फिर अब आपरो आईपीएफ के आसाइद्रु पर दल तबियाखो
Apro borok tamsa tak bang muito tongko. Ain PTB NCT party 20 seat no 12 seat wo 8 seat falki bika Congress no rangmo thanai ki bilaika. Tabo borok rogu borok no prosto khai singan dorkar tong 20 seat tan 9 seat ngi paika busuk lakh taka mai 8 seat phalaika. Abo prosto sung khai mamble. Kintu nirong ni David chikin sasa hnei sung baike pura ngi kaisa alliance thangmalia অথচ দাবিদ করি জায়গাও বরং নি দাবিদ গসি গসি জায়গা অঙ্কে বরং থাঙ্গে alliance जों লাই दं খনাওতা গুয়াই ने एडिसियाव थांनाय लोकसभाव बरं नि बुट 5% बुट फाइव बीजेपी बरं 7टा सीट बारा रियापु बुसुक जरा तै बांग लाइनाय बत बरं साइमेनाय किन्तु आमतिगे नु तिनि बरं न थकाई राजनीति खाइ दं तागु साइ दं थानसा बरं थानसां लाइनो public थानसां का नेता आब्रो थानसां याबन public थानसांगिनो बरं न बुट रवै सरकार फाइरै रखा किन्तु निनि तिप्रालेन के फाइलिया अथच बरं बाय बरं नेता बाय नेता न कमेन्ट खाइलै सुक्ला सरन उसक रांसाखा होटेल सि बर्थडे खाइसि आबो बरं नेता कत न बरं साइ दंखा कमेन्ट खाइलै फेसबुक यूट्यूब विभिन्न चैनल आबो जोंसि साना नांलिया आ जागा थांसावै जाक ताकुक्तै बुकुकसं बनि बागे आं सारा मुसुगु आइगेव 2017 बोसों थानसा नायखा एवं राजानि प्रोग्राम खोमोनंगो जगन सीएबी सीएंया को सिकांगो बहायनो सीएबी ने आंदोलन खाइप्रो बहायनो जों मंचन साव जिनि अनिमेश देबरमा मंचन साव थानसा नांगौ किन्तु थानसा तिनि जोंगो जागाव फाइटय फै थानसा खाइरेखा किन्तु विभिन्न पार्टी गोबांमा कक्साव आपरो समयो मंच कावै थानसा जोंबो नायो किन्तु ताबक जरा बरक फाइयाखो थानसा हनै सावै फाइसिदि हंप्रके फाइलि आंके भाइ गेंनाय थानसा हनै कक साकांके थानसा नि कक नि मतेबो कायसा नों जवाब नि मतेबो हायनो नों मा तंनाय उ थानसा नि कक सावै जदि थानसाव तंयांके भाइगेनि नि कक न मुजों बिसास खाइमानाय दिनै तिप्रालेन सानाय जि थानसां लाइमाया किन्तु थानसानि कके सालाय दं जेसा जागा थांके थानसा नांगौ दिनै अनिमेश देबरमा 2017 थानसा नायका ताक 2018 नि ताक 2020 हायनो थानसानि मारि दिनै बरंनि थानियो फुनुबै रखा